दा बेथ' बिराद साननो गोनां जाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे मिनिङा बिनि अर्थआ मा होननाय जादों एसे माने साननो गोनां बाथ्रा बड'लेण्डनि अल्टारनेटिभ पार्टि मा बिनि अबजेक्टिभसा मा बे गिदिर सोंलु दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टि दङ बे मोनसेया जाहैबाय इउपिपिएल एबसु बेक खालामनाय इउपिपिएल एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय माने जातीय सेन्टिमेन्टजों फैनाय बिसोरबो नोङो 17 बोसोर सासन खालामबाय बिसोर मोननै पार्टि जातीय माने पार्टि होननानै जों बुंनानै लानांगोन बे मोननै हान्जाखौनो जोङो जाथिनि मोनसे हान्जा जों साननानै लायो आरोखि दा जुदिबा जोंनि आदर्शफ्रा आलदा आलदा गोरोबलायाखै बिपिएफ इउपिपिएल गोरोबलायाखै दा थेवबो बेखौ जों मोननै जोङो बर'नि हान्जा होननानै साननानै लायो दा बिनि गेजेराव जे अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गेजेराव फैबायब्ला एक्स एनडिपिएफआ दाबायब्ला बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय दा ओरैनो राजनितियाव जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जाखाबाय आं थोंजों मुंलुदों दा जों गोदान पार्टि फैबावब्ला जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जागोन आरोखि बिराद गुलाय गुजाय जागोन दा एक्स एनडिपिएफआ मा उद्देश्य लानानै दादों बिसोरनि अबजेक्टिभसा मा दा बेखौ जों मिथिबा मोजां दा आं खोनादों दिनै एक्स एनडिपिएफनि जायनाखि केस उइथ' जानांगौ जायाखै बेखौ बुंदों ओमफ्राय माने गोबां माने संग्रामि नेताफोर दैदेनगिरिफोर लिडारफोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव दं बिसोरबो गवाखै बे खेथ्रआव दुखु दं बिथांमोना दा बे हिसाबै बिसोरखौ बख'नो थाखाय एक्स एनडिपिएफनि केस उइथ्र' खालामनाय रिहेबिलिटेसन होनाय बायदिसिना बेफोरखौ नायनानै गोदान पार्टि दानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेबायदि बाथ्राखौ दादों होननानै जों मिथिदों आंबो स्वयं अबयसे खयजन माने एक्स एनडिपिएफनि नेताफ्रा आं सावरायदों आं बे समावबो आं बुंदों बे जिखुनु सानफिनबाव बे गोबां माने गुलाय गुजाय जागोन जाथियाव जों फटकरि राजनिति हान्जा दाबानो जे समस्या समाधान जायो बे नङा आरो बे गोदान मोनसे प्रब्लेम जेनेबा फैनोबो हागौ गाज्रि प्रब्लेम ओंखायनो बेखौ दायाबा मोजां जागोन दा बेखौनो आं प्रश्न खालामनो लुबैयो आरोखि बुंनो लुबैयो जे रन्जन दैमारिमोना जेलनिफ्राय गवाखै आरो एनडिपिनि लिडारफोर केडारफोर गोबां दं जेलनिफ्राय गवाखै बिसोरनि केसआ उइथ्र' जायाखै रिहेबिलिटेट जायाखै दा बिनि दाया सोरनि सोर मानो बख'वाखै दाया सोरनि दा बे बाथ्राखौ दिनै रायलायनांगौ आरोखि बुंलायनांगौ दा बुंनो थाङोब्ला नैबे बिटिसि एकर्ड बिएसि एकर्ड बिएसि एकर्डआव लिरना होदों 9.4 लिरदों सरि बिटिआर सुक्ति बिटिआर सुक्तिनि 9.4 बेयाव लिरदों 9.4आव लिरदों बे जायनाखि क्रिमिनेल केसफोर जायफ्रा माने हाइनास केस बा हाइनास केसफोरखौ खुनु बख'नाय बिनि केस उइथ्र' जानाय बिनि बाथ्रानो गैया क्रिमिनेल हाइनास केस बेखौ होनदों आरोखि बे गैया दा जाय नन हाइनास केसफोर बेखौ एकदम गभर्नमेन्टआ दानि प्रेजेन्ट अफ ल रुल्स अफ ल बेजों बिसोरखौ माने बिजिरनाय जागोन होनना बुंदों खिन्थु जाय हाइनास केस जेनेबा रन्जन दैमारिजों लोगोसे बिदिनो लोगो नेताफोर जायफ्रा जेलाव जाबाय आरो गोबां एनआइ केस माने नांनानै दङ दा बेफोर गनायनिखौनो बाथ्रानो गैया बिसोरनि बाथ्राखौ उल्लेखखौनो खालामाखै बेयाव गवा आरोखि दा अब्ला नोङो बे जायनाखि बिटिआर सुक्ति खालामबाय नोङो 2020आव बे 20आव एकर्ड खालामनाय समाव बे जिनिसखौ नायनांगौ नोजोर होनांगौ मा नोजोर होआखै नोजोर होआखिसै सुक्ति खालामनो हाबाय दा नोङो गबिन्द बसुमतारी एनडिपिनिनो लिडार बेबो बे सुक्तिखौ साइन खालामदों गबिन्दआ आरो लोगोसे नोङो रन्जन दैमारियाबो बे सुक्तिखौ साइन खालामदों थारमाने बिसोर बुंनायानो गावसोरनो लानाय जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलाव जोबहैफिननांगौ ओमफ्राय बिनि इसिबां माने सोरबा माबा दङ बाहेरायाव फैनाय दंब्ला बेखौ जेलाव जोबहैनांगौ बिसोर बख'नो मोना बे होननाय बे सुक्तियाव होनाय जादों आरोखि थारमाने अब्ला दाया सोरनि जेलनिफ्राय गनो नाङा होनना बुंनाय दाया सोरनि जागोन दे दा एनडिपिआ गावसोर जुदि बेखौ जुदि सहि होयोब्ला रन्जन दैमारि गावबो सहि होयोब्ला गबिन्द मोना सहि होयोब्ला ओमफ्राय धीरेन मोना जुदि बेखौनो सहि होयोब्ला गनाङा होननानै बुंनाय जायोब्ला केस उइथ्र' जाया होनाब्ला बिनि दायखा सोरनि दालाय सोरखौ दाय होनो दालाय दा नोंसोरनि एकर्डआव डिफेक्टिभ एकर्डआवनो बे माबाखौ खालामनो नांखामोन दा दिनै बुंदों अबयसे जे रन्जन दैमारिया माने ड्राफ्टखौ नुवाखै बे ड्राफ्टखौ नुवाजासेनो मेगन मोसेबनानै सहिदों होननानै उरखावग्रा ब्रह्ममोना बुंदों आरोखि मानो बिदि खालामनाय एफा गिदिर माने माबा बियो संग्रामनि लास्ट माने आवार बियो बे संग्रामनि लास्ट आवाराव जों बयबो कुल ब्रेनजों
बाहागो लानांगौ बयनोबो नुनो मोननांगौ राय आल'सना खालामनांगौ बिलसना खालामनांगौ बोरै जागोन बोरै जाया खिन्थु बेखौ स्कप होआजासे बेखौ माने माने नायहोआजासे मेगन मोसेबां सहि होनाय बेथ' बिराद गिदिर भुलखा बिराद गिदिर अपराध बियो दा दिनै बे भुला सोरनि दा दिनै गबिन्द मोनहा दिनै गावसोरनो माने सहि होबाय दा बे सहि होनायाव लिरनाय जाखाथारबाय बे रन्जन दैमारिया गनो नाङा जेराव थांफिननांगौ एखौरा मिनिथार बुंनो थांब्ला थोंजों रावजों बुंनाय बारखि आरो जेसेबां केस दं बे एनडिपिनि केडारफोर बिसोर जेलनिफ्राय गनो मोना हाइनासनि खोथा जाबाय नालाय हाइनास केसफोरखौ माबा कनसिडार खालामनाय बाथ्रा बुङाखिसै दा बेफोर दा गथे दाया जोंनि जायखि माबा मा होनो सहि होग्रा सिगिटरिफोर मेनलि जों बेखौ बुंबायदों एबसुआनो जिथु लिड लादोंमोन समाव प्रमद बर'नि लिड लादोंमोन दा प्रमद बर'आ बिनि रेसपन्सिबल जों बे बाथ्राखौ बुंबाय थादों आरोखि दा फैयै फैयै जेनेबा दिनै गोदान अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्ड दाफैबाय दा अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्ड दानानै बिसोर बुंबाय रन्जन दैमारिनि केसआव उद्र जायाखिसै ओमफ्राय एनडिपिनि केसआव माने केसआव उद्र जायाखिसै बिसोर माबा नांगौब्ला बखनांगौब्ला मोनसे गोदान पार्टि जानानै जोङो दिनै माने पलिटिकेलि जों मुभ खालामनांसिगोन फाइट खालामनांसिगोन होनना बुंदों दा जों बिराद गुलाय गुजाय समाजाव जानोसै आरोखि दा नोंसोरो जुदि पलिटिकेलि मुभ खालामनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बे पावाराव फैनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बै समावनो जेब्ला एकर्ड जायो बे एकर्डआथ' माने एबसुआथ' ओरैनो माबानानै सिगां बारस'नानै खालामनायल'सो जादों बे बिटिआर एकर्डआ बेथ' माने पिस एकर्ड होनना बुंदों बेखौ बेथ' एनडिपिफोरनि अस्त्रधारिफोरसो एकर्डमोन बेयो दा बिसोर बे अस्त्रधारिजों एकर्ड खालामनाय समावनो बिसोरो एकर्ड खालामनायनि उनाव बिसोरो सरकार दानायनि बाथ्राखौ गावसोरनो सिनांगौ सरकारखौ जों बोरै दानो सोरखौ जोङो माने एमसिएलए इलेक्सन गेलेहोनो सोरनो जों इएम होनो सोर मानो बिसोर बे समावनो बिसोरो थिग खालामनांगौमोन दा दिनै होमब्लाबो गबिन्दमोन फैबाय गबिन्दमोनहा प्रमद बर'मोनजों इउपिपिएलआव थाफानानै इलेक्सन गेलेबाय देरहाबाय माबामोन फैबाय फेरेंगामोन फैबाय दा बिसोरो एनडिपिनि जानानैथ' फैदोंना बिसोरो आरो एनडिपिआ जुदि माने आरो बांसिन सिट नांगौ होनना बुङोब्ला बिसोरजों रायलायनानै बाव बांसिन सिट बिनानै बै समावनो इलेक्सन गेलेनानै बिसोरो पावाराव फैनो सेस्था खालामनांगौमोन खिन्थु बेखौ सिन्था खालामाखिसै दानि गोदानै माने फैबावबाय जोंनो पावाराव फैनांसिगोन जोङो एनडिपिआ होननानै दा डिभाइडेड एग्रि जाजोब्बाय गासिबो एनडिपिआ सोरबा माने फेरेंगा फ्रेक्सन सोरबा गबिन्द फ्रेक्सन सोरबा जिरेन फ्रेक्सन सोरबा नै माबानि सावरायग्रा बिसावरायग्रा दा बिदिबा नों बे मोजोमसे एनडिपिआ सोरखौ लानानै फाइट खालामनो सोरखौ लानानै दिनै इलेक्सन गेलेनो बेसेबां देरहागोन बेथ' सन्देह जाबायना दा जोंनि गेजेरावल' गुलाय गुजाय जासिगोन नामा गावस्रा गावसि जानानै बेखौ देरहाहोआ बिदिथ' मोनसे परिबेस फैसिगोन नामा आरो फारसेजोंनो बिजेपिआ बेखौ लानानै मोनसे सुजुग लासिगोन नामा बिजेपिआ माने बिटिसिआव पावाराव फैनायनि मोनसे स्कप मोनसिगोन नामा दिनै बे जोंनि थाखाय गोथौ साननो गोनां दिनै जानानै फैबाय आरो दाथ' जायनाखि बुंदों हेमन्त बिश्व शर्माया जे एबार एखेबारे 40 सिटसआव दारायजोबगोन होननानै बुंदों आरोखि अनलि मोननै जायगायावल' बिसोर दाराय नङा हाग्रामानि सिटआव दाराया ओमफ्राय प्रमद बर'नि सिटआव दाराया बाखियाव दारायजोबगोन ओरै होनना बुंदों आरोखि थारमाने बिसोर मोनसे मन'बल मोनदों दा स्ट्रेंथ मोनदों दा बे जायनाखि एक्स एनडिपिनि जायनाखि अल्टारनेटिभ पार्टि बड'लेण्डनि दा बेखौ मोननानै बिसोरबो नुदों अंखखौ खालामदों बियो दा बिसोरनि गेजेराव गुलाय जायाब्ला दा पाब्लिकनि गेजेराव मोनसे गोसो बायगोन जे खौसे गैलाब्ला जों बेयाव थाना मा जाबावनो बे मोनसे भाब सोना होगोन बिसोरो थारमाने दा बिदि भाब सोना होनानै डिभाइड खालामना होनानै बिजेपिआबो फैगोन बिजेपिआ फैनानै माने बिटिसिआव पावाराव फैनायनि थाखाय बिसोरो सिन्था खालामगोन दा माथ्र' नैबेखौल' माबा होनदों सेन्टिमेन्टखौ नायनानै बर'नि सेन्टिमेन्टआव जाहाथे आघात होआ हाग्रामा होनब्ला हाग्रामाजों गोबां सापर्ट दंथ' प्रमद बर' दंबा होनब्ला प्रमद बर'जोंबो सापर्ट दङ दा गथे प्रमद बर' आरो हाग्रामाखौ आघात होआबालानो होननाय जाबाय आरोखि बिसोरखौ जेबो खालामनानै फैदों बिसोरो देरहाबोथों बिसोरखौ जोङो देरहानो स्कप होगोन गावसोर बोरै देरहालायो जों माने केन्डिडेट होआ बिजेपिआ माने मोनसे सेम्पिटि ओरैनो जास्ट रायजो राजानि देखायफ्लानानै बाखिखौ जों केपचार खालामना लानानै बे हाग्रामाखौबो प्रमदखौबो माने आला गला खालामनायनि बाथ्रा जादों आरो गोदाव सोराव खालामनायनि मोनसे पलिसि बे माबानि हेमन्त बिश्व शर्मानि ओंखायनो नैबे दानि गोदान जानाखि दादों अल्टारनेटिभ पार्टि बेखौ जोङो एसे गोथौयै सिन्था खालामबा मोजां जायोमोन जे रायजोफ्रा दिनै हयथ' अनेक दा बुंनो स्कप मोनसिगोन जोङो एनडिपिखौ सेम्पिटि देखायनानैनो जों गोबां बाथ्रा बुंनांगौ जों बुङाखै मानोना एफा गोबाव संग्राम खालामना फैबाय खस्थ'बो मोनबाय जेल जाबाय सोरबा गावथारजाबाय सोरबा बिसि फिसा आलाय सिलाय जाबाय जायफ्रा माने बाहेरायाव फैबाय जेलनिफ्राय बिसोरनि केसआबो दाबो दङ हाइनास केस बिसोर कर्टआव थांबाय थानाङो बिसोरनि केसखौ गहरैखौनो माबाखौ खालामाखै आरोखि
दा गतिके नोङो दिनै बे समाव आरो जुदि जोंनो गोदानै पार्टि दालायबावब्ला गुलाय गुजाय मोनसे परिबेस फैगोन दा बेफोर आरोखि दा रन्जन दैमारिनि खेथ्रआव दा सोरबा सोरबा गोदान गोदान खोथा बुंलाबाय थादों जे माने बे कनभिक्टेड जाखानाय मानसिखौ बोरै बख'नो होनलाबाय थादों आरोखि इउजि ब्रह्मनि बुंनायखौ आं मैयाबो खोनादों बिनि केसा आलादा बिनि खोथायाव मा बुंनो बे कनभिक्सन जाखानाय बेबायदि बाथ्रा दा पलिटिकेल जुदि उइल दङ गभर्नमेन्टआ कनभिक्सन जाबालाय मानो हाया जानांगौ हायोना बेथ' ओरैनो बे बुंलायनाय गावनि दायखौ बारग'नायनि बाथ्रा बुंनाय जादों कनभिक्सन जानाय खथ' मेला माने रिलिज जानायबो दङ दा बिदिब्लालाय नों मानोथो आगोलाव बै समाव नों मानोथो बुङा जे एकर्ड जानायनि उनाव एखेबारे रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैबाय ना रंजालायबाय फुर्ति फुर्तिनो नों माखौ लानोथो रंजाखो माखौ लानानै फुर्ति खालामखो नोंहा बे समाव साननाय गैयामोन नामा जे कनभिक्टेड जानाय मानसिया नोङो माने गवा होननानै नोङो बे समाव माने आयेननि खोथाखौ नों मिथियामोन नामा सानामोन नामा मानो बिदि खोथा बुंलाबायखो आरो नों माबायाबो बुंबाय प्रमद बर'आ बुंबाय रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैबाय होनना बुंबाय अब्ला मानो बुंखो नोंसोर बे समाव जुदि माने कनभिक्सन जानाय मानसिया कनभिक्टेड जानाय मानसिया जुदि गवा होनना बुङोब्ला मानो बुंखो बे खोथाखौ मानो बुंखो बेथ' माने बे ओरैनो बुंलानाय आरोखि गभर्नमेन्टआ उइल थायोब्ला नोङो कनभिक्टेड जाब्लाबो बेखौ बख'नो हायो गिदिर बाथ्रा नङा बिदि गोबां उदाहरन दं गोबां गनाय दङ नैबे आरोखि आं मोनसे उदाहरन मोनसे नुदों आंहा गोसोआव दं बे जेब्ला काठमान्डुनिफ्राय 1999 24 डिसेम्बर बेयाव जेब्ला काठमान्डुनिफ्राय IC-814 जेब्ला माने किडनेप खालामनानै लाङो आरो हाइजेक खालामनानै लाङो माबासिम काठमान्डुसिम माने कान्धारसिम काठमान्डुनिफ्राय कान्धारसिम लाङो बे कान्धारसिम लांनाय समाव माने मस्ट क्रिमिनेल मस्ट वान्टेड इन्डियाननि मस्ट टेररिस्ट बे साथाम मानसिखौ इन्डियान गभर्नमेन्टआ हगारनांदों इन्डियान जेलनिफ्राय जेल जाखानाय बिसोरो बे मौलाना मासुद आजार बेखौ हगारनांदों नोङो ओमफ्राय आहमेद उमर साइद शेख बेखौ हगारनांदों नोङो ओमफ्राय मुस्ताक महमेद जारगन बेखौ हगारनांदों दा बेखौ इन्डियाननि जायनाखि फरेन सेक्रेटारि माबा जसवन्त सिं बेनो स्पेसियेल माने फ्लाइट लानानै थांनानै कान्धाराव हगारहैनांदों आरोखि नों नायदाय बे समावखि आयेना गैयामोन नामा एफा गिदिर टेररिस्टखौ एफा क्रिमिनेल मानसिखौ नोङो जेल जाखानाय मानसिखौ नोङो दिनै सानसेनो हगारनानै बख'हैनांबाय नोङो दा बेफोर दा दिनै गावनि फिसा असे फिसा गावनिनो बेथ' टेररिस्टबो नङा मोनसे गावनि जायगायावनो थानाय मोनसे रायजो बिदों गावनि अधिकार मोनसे बिदों एनडिएफबिआ बिदों रन्जन दैमारि बिदों बिसोरनि ग्रुपआ बिदों दा दिनै बिसोरनि बेलायावबा दिनै रावबो माने आय होननाय गैया नों एकर्ड खालामबाय बिसोरजोंनो एकर्ड खालामनानै दिनै बिसोरखौ जेलाव जोबनानै दोनबाय दा बिसोरखौ गनाय बाथ्रानो फैयाखै हाइनास नान हाइनास खोथा बुंनानै हाइनास केसआव बख'नाय जाया गवा ओरै बिसोरनि केसआव उइद्र' जाया अब्ला बेथ' बिराद गिदिर माने डिसक्रिमिनेसन जाबाय बे जोंनि सायाव जोंखौ अननाय भाबै जोंखौ जेल जानाय जोंखौ अननाय भाबै जेलाव जोबनानै दोननाय जोंखौ लिंगुइस्टिक खालामनाय चेन्ज खालामनाय बिसो जाबाय अथ'सो जों सेम एकर्डआ माबाबो जादों 1992 जादों 1992 एकर्ड जाब्ला हाइनास केसखौबो उइद्र' खालामनाय जागोन होननानै लिरदों 93नि माबायाव नों नाय एकर्डआव नाय बेयाव मोनगोन आरोखि 93नि BS एकर्डआव हाइनास केसखौबो उइद्र' खालामनाय जागोन होननानै रोखा रोखा लिरदों आरोखि बेयाव बे 18.2आव दङ बे 18.2नि BS एकर्डआव दङ हाइनास केस बेखौ उइद्र' खालामनाय जागोन ओरैनो बुंदों ओमफ्राय 2003नि जायनाखि बिटिसि एकर्ड 2003नि बिटिसि एकर्डआवबो बेयावथ' एखेबारे रोखा बुंना होदों जाय एकर्ड सिगनेटरिस थारमाने जायफ्रा अस्त्र दैग्रा एकर्ड सिगनेटरि जेनेबा हाग्रामा महिलारिमोन खाम्फा बरगयारिमोन चन्दन ब्रह्ममोन बिसोरखौनो लानानै इन्ट्रिम गभर्नमेन्ट दानो थिनबावदों मालाय बे समाव बिसोरनि केसआव गासिबो माने उइद्र' खालामना होजोबदों गासिबो सासेबो दोनाखैना दा अब्ला दिनै बिसोरखौ गासिबो रेहाय होबाय बिसोरनो फ्रि हेन्ड होबाय गभर्नमेन्ट दानोबो थिनबाय खिन्थु एनडिएफबिनि बेलायाव रन्जन दैमारिनि बेलायाव मानो बिदि स्टेप मादार माने बेबहार मानो फैखो बेथ' जानो नांगौमोन बेखौथ' माने बिसोरनि केसखौ उइद्र' खालामनांगौमोन मानो जायाखै थारमाने जोंनाव लेक अफ माने पलिटिकेल वाइसडम उइल आरोखि लेक अफ पलिटिकेल उइल बे माने माबा पलिटिकेल उइल गैयिनि थाखाय दिनै बिसोर हगाराखै हगारनो गोसो गैया दा बे आरोखि दा बेसो नङाबा खथ' गिदिर केस दंमोन ना जोंनावबो 93नि BS एकर्ड जानाय सिगां साथाम MLA हाइनास केसआव जेल जादों प्रमनारायण ब्रह्म जेल जादों थजेन MLA नार्जारि MLA बेबो जेल जादों परमेश्वर ब्रह्म जेल जादों
हाग्रामा महिलारियाबो हाइनास केसाव जेल जादों, बेबो पल्टन बाजारनि बम ब्लास्टआव जेल जादों। ओमफ्राय जों डक्टर भरत माने बसुमतारी बेबो जेल जादों, बिश्राम नार्जारी बेबो जेल जादों, आरो गोबां मानसि जेल जादों। दा बे गासैबो दिनै बिएसि सुक्ति जानाय लोगो लोगो हाइनास केसब्लाबो उइथ्र' खालामनानै गासैबो केस माने बे बिएसि एकर्ड जानायनि उनावनो बे केसफोरा गासैबो उइथ्र' खालामनानै बिसोरखौ माने लाबोजोबदों बाहेराव। दा अब्ला दिनै माने एनडिपिनि खेथ्रआव मानो बिदि जाखो? दा बेफोर दा बेनिखायनो दिनै जोंनि जायनाखि दा माबा दाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड, बे दानाय जायनाखि दैदेनगिरिफोर, बिथांमोना गावसोर गाव साननानै लानो नायनांगौ आरोखि। नोंसोर मा एकर्ड खालामदों? नोंसोरनि एकर्डआ मोजांमोन ना गाज्रिमोन? नोंसोर भुल खालामबाय नामा? नोंसोर जुदि स्ट्रं जायोमोनब्ला, रन्जन दैमारिया गावबो बुजिखाबायमोनब्ला जे आं बे केसआव आं माने गला, आं माने एकर्ड खालामबाबो गला होनना गावनि हेर'इक स्पिरिटखौ देखायनांगौमोन बियो। आं बेखौ लुबैदों आरोखि। आं जेलावनो थैसै नांगौबा आं थेवबो बेबायदि खुरिया एकर्डखौ आं साइन खालामा, बेखौ बुंनांगौमोन। दा अबयसे बेखौ बानस'ना लादों उरखावग्रा ब्रह्मआ, बे नुवाखै होनना बुंदों। खिन्थु नुवाखैनाबो बेबो एकर्ड खालामनाङा। एफा गिदिर सासे नेताया नुवाखैना साइन खालामनाय, एफा गिदिर संग्रामि, एथ' गिदिर अस्त्रधारि, गिलु बालु इण्डियाआव देरसिन माने माबा गोनां होनब्ला, गुरुत्व गोनां अस्त्रधारि होनब्ला एनडिपि, बिराद मानियो, बिराद गियो बयबो, बिराद जोनो जोनाव बाथ्रा गोनां। दा गथिखे बे एकर्डखौ रन्जन दैमारिया नायनांगौमोन आरोखि। आरो मिथिदोंब्ला बियो आङो जाफर जिबन जेल जानो आंखौ दोनखाबाय, जेब्ला आं जेलाव थासिगोन आं नांलिया, आरो आं बर' जाथियाव आं बे रोखोम माने बिदि गाज्रि आं बे बिटिआर सुक्तियाव खालामनाङा होनना बे मोनसे डिसिसन लानांबाय। गावनि हेर'इक स्पिरिटखौ बे खोन्थानांगौ आरोखि। आं बेखौ खोब गोसो गोरबोजों आं लुबैदों आरोखि। जाथिनि सेन्टिमेन्ट जोंहाबो दं। आरो बेथ' बे जेनेबा बिदिनो देखायाखिसै, बेबो होबाय, मालाया होनायखाय गावबो होबाय। जेनेबा गबिन्दआ फोथायना थाखो, गबिन्दआथ' दंथारमोन, आरो बिनि लोगोआ दंथारमोन। गबिन्दआथ' सासे बिराद गिदिर जाथि माने सेबा खालामग्रा अस्त्रधारि संग्रामि, अस्त्रजों माने जिउ दान होननानै जुदि अस्त्रजों सेबा खालामनादोंब्ला, दिनै बे संग्रामि नेता गबिन्द बसुमतारी बिथाङा बे एकर्डखौ माबोरै खालामखो बेलाय? बेहा कि गियान गैयामोन? बेथ' गियान थानांगौमोन बियो। दा दिनै रन्जन दैमारिखौ जेलाव जाबफिननांगौ होननाय बे एकर्डआथ' बेयाव लिरनानै दोननाय जाबाय। इसिबां एनडिपिनि मानसि दं, बेखौ जेलाव जाबफिननानै दोननांगौ, क्रिमिनेल केस गोनांफोर, हाइनास केसफोरखौ बेथ' एकर्डआव दोननाय जाबाय। दा दायनिगिरिया नोंसोर नङा नङा जागोनलाय बाथ्रा बे? दा गबिन्द बसुमतारी दिनै मा बुंनो, रन्जन दैमारिखौ गनांगौ थैनोबो बुङा बे दा ओंखायनो खायदा खालाम खालाम बे बाथ्रा बुंबाय थायो बे। दा न'नि मानसिया बेनि माने केसखौ माबानांगोन, बख'नायनि दायथ' लानांगोन, मानांगोन बायदिसिना लाबाय। आरे बाबा, नों अर्गानाइजेसन, नों साथिनि थानो, नोंनि माने बसआ जेल जाबाय, बेनि थाखाय नों दिनै दुखु खालामाखै होनलाय? आंनि बसआनो जेल जाबायब्ला आं जेबो नाङा, बे जेल जानायनि माबायाव आं खुनु जेबो माबा लाया, बे गवागौमानि बेसो जानांगौमोन दा। खिन्थु दायित्व गैयै, दायित्व गियानहीन मानसि बियो। मा गावबा गाव बख'नांगौ ओमफ्राय नोंनि एकर्डआवनो लिरनानै गारबोखादों। दा बे एकर्डआव नोङो हाइनास केसआ गवा बेखौ लिरनानै दोननायखायनो दिनै गबिन्द मोनहा जेबो बुंनो हाया, बख'नांगौ होनना बुंनो हाया, रावबो बुंनो हाया। आरो बे माने प्रमद बर'बो बुंनो हाया, नोंसोरनो लिरना गारबोखानाय, बोरै बुंनोलाय? गभर्नमेन्टखौ खुनु प्रेसार होनो हाया बिसोरो। दा बेफोर खारनाव दिनै गोबां माने एनडिपिनि जायनाखि केस जेलाव थानाय, बिसोरो गैयैनि बाथ्रा बेनो। आरो दा नैबे जायनाखि दाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड, बेफोरो एसे मोजाङै सानफिननाया मोजां। नङाब्ला एनडिपिनि जायनाखि संग्रामनि जायनाखि माने सेम्पेथि दंमोन, बिसोरनि मोनसे अननाय, मोजां मोननाय, सेक्रिफाइस, बिसोरनि प्रति रेसपेक्ट, बे जिनिसा गोमालांगोन आरोखि। क्रिटिसाइज खालामजागोन, बयबो सोंगोन ना, बयबो सोंगोन जे एनडिपिआ दिनै मानो सब समाय माने माबा खालामनो लुबैयो, गुलाय गुजाय मानो खालामनो लुबैयो, बे बाथ्राखौ सोंगोन। माने एफा संग्राम खालामनायाव जेबो लाबोआखिसै, जेबो मोनफैयाखिसै। बिटिआर सुक्तियाबो मोजां जायोब्ला मोजां जाबायमोन आरोखि, बेबो जायाखिसै, गैया। एफा गोबाव संग्राम, थैलायबाय, गावजों गाव बिराद माने गुलाय गुजाय जालांजोब्बाय, गोबां मानसि माने थैबाय, भिक्टिम जाबाय। दा बेल'सो जाबाय जोंनाव, मा मोनखो जोंलाय? दा बेफोर जिनिसा दिनै फैगोन आरोखि, बे कुइसनफ्रा फैगोन। ओंखायनो बेफोरखौ नायनानै संग्रामि नेताफ्रा संग्रामि स्पिरिटखौ लाखिनानै, संग्रामि माने जायनाखि सेम्पेथि, रेसपेक्ट, बेखौ लाखिनानै खामानि मावनाया मोजां, आं बेखौ लुबैयो। आरो बेफोरखौ सिन्था खालामफिननानै जों दासिमबो जों माने जिथु बावाखै गोदान पार्टि दानाया, बेखौ रिभिउ खालामलायफिननानै जोङो गोदानै मोनसे सिन्था खालामलायफिननाय, रायज्लायनानै बोरैबा मावनो हायो, बेखौ माबानायासो हाबाफारि लानायसो मोजां जागोन बायदि आं सानो। गोजोन्थों।